मा होनोमोनलाय हयना बाट लान्जाय फेट थां थां अमा राजानिनो दिन जाथोंसैलै बैमान जादों गथ'फोरा खोथा बाथ्राखौनो मानिथारा मायबा मोनसे बाथ्रा थोनबाथाय रागा रागा अख्रा अख्रा गावसो गोरों जायो दानि गथ'फोरा ना मायबा मोनसे खामानि थोनोब्ला बाथ्रा थोनोब्ला गावसो गोरों जायो खोथा बाथ्राखौनो मानिथारा दानि गथ'फोरा सख्लाबजोबनोसो लुबैयो आं खुलुमबाय जाहाता माहाता बाथ्रा बुंनाङा सेंग्राफोर बिथिं हरिलाय बिथिं हरिलाय बिथिं हरिलाय हरिजागोन सेंग्राफोर लाजिनायबो गैथारा खोमा बैमान गथ'फोरा आदा बाजै नायनो बाजैनि फट' नायनो हरिजागोन हा दानि बैमान गथ'फोरा लाजिनायबो गैथारला नामा गिदिरबो मिन्थिला उन्दैबो मिन्थिला बाजैनि फट' नायनो बाजैनि फट'खौ इडिट खालामनो बै फाख्रा फाख्रि हौवा हिन्जावफोरनि फट'खौ सोना होनो साला ओरैबायदि हरिगोन ना नोंसोरखौ खर' हरिगोन खर' हरिनानै खोलिना दोनगोन हा ओरैबायदि हरिगोन नोंसोरखौ ना गथ'फोर बैमान गथ'फोर बहुत बैमान जादों नोंसोरो हा हा बहुत बैमान जादों नोंसोरो हा ओरैबायदि हरिगोन बे आबौ बोराया ओरैनो बोलो खालामाखै गथ'फोर बे आबौ बोराया ओरैनो बडि बानायाखै हरिगोन नोंसोरखौ हरिगोन लाजिनायबो गैथारा खोमा गथ'फोरा बैमान गथ'फोर बावखुंग्रि हाजोआव जुमाय दौनो आंनो बावखुंग्रि हाजोआव जुमाय फेहोयोनो आंखौ साला बैमान गथ'फोर बावखुंग्रि हाजोआव आदायासो जुमाय दौगोन नोंसोरनो लोंजोबनो हायाब्ला बथलजों खर' हरिनो हागोन हा सोरबा जुमाय लोंनोबा बिनो आंनाव बावखुंग्रियाव आदा जुमाय लोंनो होननानै जुमायखौ होगोनबो होगोन लोंजोबनो हायाब्ला बथलजों खर' हरिनो हागोन आं नोंसोरखौ बैमान गथ'फोर बहुत बैमान जादों दानि गथ'फोरा बाजैनि फट' नांगौ बाजैनि फट'खौ इडिट खालामगोन बैमान गथ'फोरा बाजैनि फट'खौ इडिट खालामनो हा बाजैनि फट'खौ इडिट खालामनो हा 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 बाजैनि फट'खौ इडिट खालामनो हा हरिनो हागोन ओरैबायदि हरिगोन सौफ्लांजोबगोन नोंसोरखौ हा सिनाय मोनाखैना बे आदा जेम्सखौ सिनायनो गोब्राब जानानै दङ गथ'फोरा बे बैमान गथ'फोरा बे आदा जेम्सखौ सिनाय मोनाखै आबौ जेम्सखौ जुमायसे दौनो ओंखारबावबाय फै बेटाफोर नोंसोर आंनाव फैलाय आंना हाबायाव नायनि नोंसोरखौ बेसेबां पावार दङ फख्रियाव लांना दैयाव गारसोमगोन नोंसोरखौ बैमान गथ'फोर बैजात गथ'फोर हाबायाव लेंहरनि नोंसोरखौ आं फख्रियाव लांना गारसोमगोन आं नोंसोरखौ सोर बेसेबां बोलो दोङो बे आबौआ हरै जागोनलै फंबायमोन खर'आव मोनथिखा बे बोरायजो नोंसोरथ' बक्सिं गेलेनो रेडि आदाया होनखायो आं सोरबा मोजां प्लेयारजोंबो गेलेनो हायो आं सौजानो हानाय पावार दङ आदानियाव बेसेबां सौनो नोंसोरो जेबो जाया हरिगोन नोंसोरखौ आं खर'आव हरिगोन
Ada James the Nangna. Huh? May manfer. Fine, sir, about Hungrio. Tangasindong Abu James about Hungrio. The Laos Reagan, sir, about Hungrio. Yeah, hoina bad lanjai tepang pang. Huh? Manole waraja? Eh, hoina bad lanjai terparfar. Hai, manumle. Eh, hoina bad lanjai fetang tang. Omara jani na din jatung sile. Siklaforko omar jaya. 10 जन से हावा लानो हाथोंसै बुरखाय बुरखाय ए होइना बाद लानजाय फेथां थां अमा राजानि जै जाथों लाब्रा बड कार्टननि सेंग्राफोर साया नोंसोर आंखौ फाल्थु मोनदोंना बहुत फाल्थु मोनदों नोंसोरो आ जाना आना मेरा पास मिलना बावखुंग्रि हाजोआव मेरे को मिलना ओके सेंग्राफोर बेइमान गथ'फोर बिराद बैजाद जादोंलै दानि गथ'फोरा खोथा बाथ्राखौनो मानिथारा ओरैबायदि बैजाद जादों बिमा बिफानि बाथ्राखौथ' लाखायानो जुमाय सेरेब लोंनांगौ बाइकजों गोलैनांगौ थैनांगौ बिराद बैजाद जादों गथ'फोरा खर' खेबसे खेबसे होना दोननांगौ बिसोरखौ अब्लासो बुजिगोन बिसोरो ओरैबायदि बैजाद जादों हा बबावबा बेरायनो थांनाय जानो थांनाय लोंनो थांनाय बहुत बैजाद जादों दानि गथ'फोरा लोंनाय जानाय दादागिरि देखायनाय जेम्सजों नांनो आबौजों नांनो बाजैनि फट' नांगौ बिसोरनो इडिट खालामनो खर' दानस'नो बेइमान गथ'फोर बिराद बैजाद जादों नोंसोरो साला बिराद बैजाद जादों नोंसोरो नोंसोरखौ ना नोंसोरखौ बे जानजायनिफ्राय ओरै बोलो होगोन ना खेबसे हा बे आखाइखौ मोजोमनानै ओरै जानजायनिफ्राय खेबसे ओरै बोलो होगोन ना जानजायजों लाबदो फुल पावार थ' बेयाव नांगोन ना थ' बैजाद बेइमान गथ'फोर नोंसोरो थ' खेबसेयावनो आउट जालांगोन फंबायमोन बैजाद गथ'फोर साला नै ओरै ओरै ओमफ्राय जानजायनिफ्राय ओरै पावारखौ बरनना होगोन ना आखाइजों जानजायजों खेबसेनो थ' बासिनाय नङा बैजाद गथ'फोर साला बिराद बेइमान जादों गथ'फोरा खोथा बाथ्राखौनो मानिथारा मायबा मोनसे बाथ्रा थोनबाथाय रागा रागा अख्रा अख्रा गावसो गोरों जायो दानि गथ'फोरा ना मायबा मोनसे खामानि थोनोब्ला बाथ्रा थोनोब्ला गावसो गोरों जायो खोथा बाथ्राखौनो मानिथारा दानि गथ'फोरा सख्लाबजोबनोसो लुबैयो आं बैजाद गथ'फोर हा जास्ट कमेडि एन्टारटेनमेन्ट बेइमान गथ'फोर ए होइना बाद लानजाय टेंफारफार अब्ला लोगोफोर जय हिन्द